खुलुमबाय, आंनि मुङा अनजालि सरगियारि। आंनि अनजालि सरगियारि इउटुब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। आं दिनै नोंथांमोननि खाथियाव दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लाबावबाय। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। खन्थाइनि मुङानो जादों आं बांद्राय रोङा। खन्थाइया रमान्टिक जागोन। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ जागायलांदोनि। आं बांद्राय रोङा। आं बावलांगोन सानसे जेबोला नोंनि सोदोबफोरा आंनि खोमायाव रिंखांफैलाबा, आरो बावलांगोन जेबोला नोंनि गुस्थिनि मिनिनायखौ आंनि इसाराजों नुहुराब्ला। दाना बारा गोसोखांनायबो हुदा गैखालिया। लोगोआव सासे खोथा सावरायग्रा थाफाबानो गाव बहा गब'ना दं बेखौबो थाल मोनि जालांबाय। आरो आं ओरैनो थानाय समाव मिथिंगाखौ नायहर नायहर संसारनि सोदोब बुथुम बुथुम गोसोखां खन्थाइबो लिरनो सोलोंबाय। बांद्रायानो जाया अब्लाबो खन्थाइनि महर होनो नाजाबायो। बांसिनानो आंनि लिरथिफोरा खालि मोजां मोननायनिल' जायो। माब्लाबा नों नुफ्लांबायोब्ला दाद्रि होनोबो हागौ, मानोना नों बांद्राय रमान्टिक मोजां मोना। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।